जिउनि लामाया बिखाया गेंखाना रावनिबो नङा नोंनि थाखायल' खन्थाइ लिरो आङो नोंनि बेवहाय दङ नोंनि गुमुर आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि So hey guys, आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं आरो जोंनि नैबे लेटेस्ट भेलेन्टाइन स्पेशल भिडिअखौ जानो हागौ नोंथांमोना मोजां मोनदों आरो अन्नानै जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे नोंथांमोना जोंनि नै दाखालि बावैसो रिलिज जानाय मोनसे गोदान कमेडि भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायाखै अब्ला नायनो हागोन नैला लिंकआ बेयाव थुबानो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन सो नायनानै मोजां मोनोब्ला शेयार खालाम बेखौबो एन्ड साबस्क्राइब टु द चेनेल थैंक यू